हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि लिसा बर' इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ दिनै जों थाइजौ खाजि जानो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक शेयार आरो कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस थोदो बिदिब्ला जों थाइजौखौ लेमहैनोसै थाइजौ जाग्रा सानैया दानाबा जों थाइजौखौ लेमहैनोसै सान्दुंबो गोसाथार थान्दा थान्दा जानोसै आरो लोगोफोर दिनैसो फार्स्ट ट्राइ खालामनो नागिरदों थाइजौ गोरलै खिगुनायसो जागोन नामा मिथिला लोगोफोर जों थाइजौखौ सुग्रोना लानोसै लोगोफोर आरामसे बे थाइसेयालाय मा गावख्लाख्ला थाइजौखौ दैयाव सोमना लांखानोसै जोङो दा हानो दिगदार जोंनि जाग्रा जायगाया लोगोफोर बिफां फांसे फिसा सिङावसो थाइजौखौ हाबाय दं गाइस हाग्रोना लानोसै जोङो लेमखांजोब्बाय दानाबा जों सुरकिनोसै गाइस लुबैनाया थाथारला जानानै थांसै जाग्रोबाय मासे गोथाव गोदै आरामथार गोखैयानो गैया गोथावथार दिनैसो फार्स्ट टाइम एबार बोसोराव फार्स्ट दिनैसो थाइजौ फिथाइ जाबाय थाइजौ गोरलैखौ ओमफ्राय बेखौ जाखांनानै खिगुस्राय जाजोबा मिथिला गाइस दानाबा जों सुरकिनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय गोथावखा नै जों फालौ सिनि आरो संख्रि लाखाबाय थाइजौ खाजियाव होनो सुरकिग्रा गोदोरानो गोमाबाय गाइस ओंखायनो नै बिदिनो सुरकिनांबाय फिसादोनो नागिरनानै मोनासै सुरकिग्राखौनो गोदोरखौ नोंथांमोना एबार बोसोरनि थाइजौ गोरलैखौ जाबायना जाया गाइसमोन नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाना हरबानो जाबाय आं दिनैसो फार्स्ट जासिगोन आरोना एबार बोसोरनि थाइजौखौ दिनै जानोसै आं नै जोंहा केमेरामेन बिनानावानो लाना फैदो गावसोरनि न'निफ्राय जोंहाथ' एबार थाइजौआनो गैया थाइजौ बिफांखौनो दानफायजोब्बाय सुरकिखांसिगोन लोगोफोर थाइसेल'सै नैबे थाइसेल'सै बेबो जोब्बायसो बे लास्ट बेनि उनाव जों सुरकिखांसिगोन फानलु संख्रि ओमफ्राय सिनि लगायबानो जों जाजासिगोन आरो सिनिखौ जोङो थाइजौआ गासिबो गोदै नंजोबा बिफां फांसेनिल' नङा आरोना गोदै फांसेनिया थाइब्रै थाइबाफोरल'सो ओमफ्राय गोखैबो दंदेरो नालाय जोङो सिनिखौ लगायगोन गोदै जाथो गोखैबो जानो हायाना हादै फैयो जोब्बाय सिनिखौ होनसै एसेल' नै गोदैद्राय जागोन नङाबा गोखै बुस्थुखौ गोखैनो जानांगौलै लोगोफोर होमबासो हिट जायो संख्रिबो होनोसै एसे फालौखौ थुफ्लेना होनसै लोगोफोर आखाइयासो आलौगोन नामा मिथिला मोदोमलायबाय फालौआ थुफ्लेना होनानै टेस्टखौ होनसै खुदै गस्लाजोब्बाय आंखौ जानो लुगैनाया जाथारला लोगोफोर खुदै गजोब्बाय दानाबा बेखौ मिक्स खालामसै जाहाथे फालौआ गासैयावबो नांजोबो जाबाय लोगोफोर दानाबा बेखौ जों जाजासिगोन जाबाय
जानाय नायनोसै गथ'फोर दं एबार बोसोराव दिनसो फार्स्ट जाबाय एबार बिनानावा ट्राइ खालामसै माबायदि मोनजादों टेस्टि बहुत गोथाव जादों जाखांबाय जोङो लोगोफोर